बै सान्दुं गोसायाव फिसाव जिरायनानै जोंनि मेगनखौ मोदै रक्त' रक्त' गहोनाया बिनि फाबाबो जों गनाय नङा। जों बिमा माहारिसोमोन। जों बिमा माहारिखौ जोंनि मैगनाव माने मोदै गोलैनांगौ बियो मानो गनांगौ। जय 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 जथन जय जथन दिव्य भुजानि जय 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 जथन जोंथ' दिनै जगदानखौनो जाबायानो दा जोङो गोदो माबानो प्रमदनो लैहोर गथ' गथाय गासिबो जेनेबा सेंग्रा सिख्ला बोराय बुरि गासिबो लैहोरैनो जोंनि फाग्लि जरा फाथुआ जोङो बेखौ देरहा होदोंमोन आरो दा देरहा होनानै जोङो दख'ना गांसे मोननायखौबो गोजोननाय मोन्दोंमोन आरो फैसा 500 थाखा मोननायखौबो गोजोननाय मोन्दोंमोन। दा दिनै नायनानै 5 बोसोराव दिनै जोंखौ जोंनि मेगनाव बोरैदि मोदै गहोखो बियो गावनो गाव गाब्र'नानै लानाय बायदि सानसिगोन बियो। जोङो ओंखायनो एबार बोसोराव फैगोन बहराव जोंनि हाग्रामा सारखौनो जोङो देरहा होनो सानदों आरो दा जोङो मुनमुन बायद'आ जेरोखोम जोंखौ खस्थ'आव जोंनि मेगन मोदै गनायाव नायफैदों फैदों जों ओंखाम मायदि सिफ्ले लोंनानै जोङो लामा गेजेराव जिरायनानै जोंनि मेगन मोदै गनायखौ रावबो फुगारफैयाखै रावबो फैयाखै बोसोर UPPL जों बिसोरखौ जोंनो नाङा जोङो मुनमुन बायद'खौनो जोङो देरहा होगोन आरो हाग्रामा सारखौनो जोङो सिफ बानायगोन जोंनो बेखौ नाङा जों बिसोरनि मोदैखौ गहोफिनगोनथ'। जोङो बै सान्दुं गोसायाव फिसाव जिरायनानै जोंनि मेगनखौ मोदै रक्त' गहोनाया बिनि फाबाबो जों गनाय नङा। जों बिमा माहारिसोमोन। जों बिमा माहारिखौ जोंनि मैगनाव माने मोदै गोलैनांगौ बियो मानो गनांगौ। जोंखौ सिनायाखैमोन नामा बियो जों बिमा नङा नामा बिसिनि जों बहर होबासो बिसोर गाज्रियाव जिरायनो मोनो। जों बहर होआबा बिसोर गाज्रियाव जिरायनो मोनो नामा। जों बहर होआबाथ' बिसोर गाज्रियाव जिरायनो मोना। एबाराव जिरायबावदो एबाराव जों राजा बायदि जिरायदो नोङो राजा बायदि प्रमद सार नोङो जोंखौ मानो मेगन मोदै गहोआ नोङो सार। जों गोदो 500 थाखा लानायजोंनो गोजोनदोंमोन दख'ना गांसे मोननायखौनो गोजोनदों जोङो। नों मा खालामगोन नोंलाय मा बुहुल खालामगोन नोङो जोंनिनो खुन्थिया होननानै नोंखौ जों देरहा हरदों नोंखौनो गोदो प्रमद बर' सार। एबारनि समाव एबाराव हाग्रामा सारासो जिरायसिगोन ओमफ्राय मुनमुन बायद'खौ जों जेरैबाबो जों देरहा हरगोन आरो हाग्रामा सारखौबो जों देरहा हरगोन।